खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय बर' बिजोंनि फरायसा मनदीप रामसियारिया 2020 मायथाइनि नीट आनजादाव उथ्रिसारदों। अल इंडिया कम्पिटिटिव आनजाद इं 2020 मायथाइनि नीटआव बाक्सा जिल्ला बरमा हालाम जुलि मैदाननि थागिबि बिपिन रामसियारिया आरो रुपायश्री बर'नि फिसाज्ला मनदीप रामसियारिया उथ्रिसारदों। मख'नो गोनांदि सुद्रुम आखुनि मनदीप रामसियारिया जेबो कचिं लायाबालासिनो गावनि गोख्रों नाजाथाबनायजोंनो बे आनजादखौ उथ्रिनो हादों। उन्दैनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनिफ्राय 2017 मायथाइयाव 92 जौखोन्दो नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन लानानै आरो 2015 मायथाइयाव 81 जौखोन्दो नाम्बार लानानै एचएस आनजादाव उथ्रिनो हादोंमोन। मिथिनो मोननाय बादियै बिथाङा 720 नाम्बारनि जायगायाव 494 नाम्बार मोननो हानानै अल इंडिया रेंकिंनि 92,065 आरो एसटी रेंकिंआव 847 मासियाव दं। नैथियाव दङ बिसिनि मुङाव 1.5 लाख रांनि थाहार लानानै नसुंसेनि आइजोजों लोगोसे खारलाङो फिसाया। जानो गैयै नाथाय 1.5 लाख रांनि मोनसे बेंकनि थाहारा जेथो सोमजिहोदों सासे आइजोनि जिउआव। मानोना आइजोनि फिसाया बेनि मुङाव बेंकनिफ्राय 1.5 लाख रांनि थाहार लानानै नसुंसेनि आइजोखौ लानानै खारदों। बे जाथाया जादों नगरबेरानि साखाथिनि सिमलितलानि खिरुपारायाव। सानै गथ'खौ लानानै आइजोआ हालाय हाफाय जानो गोनां जादों। रिपर्टनि बादिब्ला फिसाय सहाबुल्ला फालांगि खालामगोन होननानै बिसिनि मुङाव 1.5 लाख रांनि थाहार लादोंमोन। बेजों लोगोसे न'आव जमा खालामना दोननाय रांफोरखौबो लानानै गुबुन आइजोजों खारलाङो। दोखोथिया बिसिया फिसायनि बेरेखा सिमलितला पुलिस थानायाव केस होदों। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बिपिएफ हानजाया हायोब्ला आंनि सम्पथिनि सायाव सिबिआइ नायबिजिरनो जिल्ला आरो ब्लकफोराव धरना खालाम। बिटिआर गोरोबथाखौ आबुं मावफुंनो थाखाय रायजो राजानि गेजेराव आबुं मदद मोननाय इउपिपिएल हानजानि आफादगिरि प्रमद बर'आ बेंकनि लन लाना न' लुनायखौनो माखासे खैसार आखुनि सुबुंफ्रा मेगन सागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथाखौ सागान होखांनायनि उनाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि आफादगिरि बिबान मोननायनिफ्रायनो थाथ'नाय गैयै रायजो राजानि गेजेराव मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोन्दों। डिसेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव देरहासार जानानै इउपिपिएल हानजाया सरकार दाफुंनाय बिटिआरनि दफाफोरखौ आबुं मावफुंनो नारा नाथा नाजाबाय थानाय समावनो बिपिएफ दोलोआ बिथां प्रमद बर'नि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। मैया मोनसे राजखान्थि मेलाव प्रमद बर' बिथाङा बिपिएफ हानजानि फारसे थांखिना बुङोदि बिपिएफ हानजाया हायोब्ला आंनि सम्पथिनि सायाव सिबिआइ नायबिजिरनो जिल्ला आरो ब्लकफोराव धरना खालाम आरो सोर सैथो बियो देरहासार जागोन होनना बुङो। ब्रैथियाव दङ 2 नभेम्बरनिफ्राय खुलिगोन फरायसालि। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय बन्द जानानै थानाय फरायसालिफोरा 2 नभेम्बरनिफ्राय खुलिसिगोन। थाखो 5 सिम बन्द थागोन फरायसालि। थाखो 1 सा 25ल' फरायसा थानो हागोन। थाखो 8 सिमल' फरायसालिफ्रा बेखेवनाय जागोन। फरायसालिफोरखौ 8:30 रिंगानिफ्राय जागायनाय जागोन। लोगोसे डिसेम्बर दाननिफ्राय हस्टेलफोरखौ बेखेवनो हागोन। बाथियाव दङ चिरांनि बिजनियाव मोसा बिगुरजों लोगोसे सासे हमदों। चिरांनि बिजनि बिष्णुपुराव सिखारिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हाग्रा बिफाना हमना मोन्दों। हाग्रा बिफान आरो 15 नं BNSSBनि जुथायै नागिरनायाव मोसा बिगुरजों लोगोसे सेमसुल हक मुंनि सासे सिखारि हमनो मोन्दों। लावख्रिगुरि गामियाव गावनि न'आवनो हमनो मोनो सिखारिखौ। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बादिब्ला सिखारिखौ कर'ना टेस्टनि थाखाय सिगांग्रो काजलगावआव थानाय जोहोलाव सुम्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव थिसननायनि उनाव बिजिरसालियाव लाबोनाय जागोन। ओरैहाय हाग्रा बिफाना सन्देह खालामदों मोसानि बिगुरा मानस माहारियारि हाग्रामानि। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।